Mau kok mesej link मबाइलनि लिंकनिफ्राय जोंनि बे पेजआव फैबाय भारতৰ অন্যান্য ৰাজ্যসমূহৰ পৰা অসমলৈ অহাৰ বাবে ইয়াত আবেদন কৰক एबो ग्रुप ब्ला ग्रुप फेमिली जुदि थायोब्ला फेमिली आरो हारसिंब्ला इन्डिविजुअल लास्टनि होनांगोन इन्डिविजुअल ट्रेवल अरेन्जमेन्ट एबो ओन अरेन्जमेन्ट सानियाब्ला गागायनो फैनाय आरो सिंनिया रिक्वेस्टिं गभर्नमेन्ट भ्रमणर सरकारर सहाय निनो सरकार सहायखौ जों होगोन ट्रेवल टाइप वन वे राउंड ट्रिप तो नङा ना वन वे जों गासैबो फैगोन आरो थांफिनासै बा हांफिनब्लाबो उनाव हांफिनगोन गागायनो ओंखायनो वन वे जागोन जोंनिया ओमफ्राय रिमार्क्स एबो माते जायखिजाया मोनसे लिरनानै हो I want to go home ready now नङाब्ला I am going home जायखिजाया मोनसे लिरनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय दङ ट्रेभेल डिटेल्स जात्रार बेनिफ्रायबो दं ट्रेभेलार डिटेल्स नेम अफ द ट्रेभेलार एबा नामखौ हो गागायनि नोंनि नामब्ला बेनिखौ हो जायनि जि नाम आरो मबाइल नम्बरखौ होबो जि दं मबाइल नम्बर होबो एबो मबाइल नम्बरखौ हो इमेल एड्रेस बेखौ नाङाब्लाबो जायो दंब्लाबो होनो हायो केटेगरि अफ ट्रेभेलार एबो टूरिस्ट पिलग्रिम स्टूडेंट पेशेंट आदार दं पर्यटक तीर्थयात्री छात्र छात्री रोगी अन्य एबो जों अन्यान्यखौ होनांगोन एबो क्लिक खालाम खामानि मावना हांनाय बेनि उनाव जेन्डारा जाबाय बेखौथ' मिथिखायो वा मेल एज बोसोरखौ लिरनानै होब्लानो जाबाय एबो बेसेबां बयस जादों बेसेबां थिग नंथाराब्लाबो जायो आलामाला होब्लानो जाबाय बेयाव आलामाला माने आन्दाज खालामनानै बेसे मुदि बुजाया जेन बेसे गिदिर बुजाया जेन बेनिफ्राय एबो दं मोनसे एबो इम्पर्टेन्ट एबो नोंहा माबाफोर बेमार जानानै दं नामा माबाफोर बेमार जागासिनो दं नामा बेखौ बुंदो बेनिखायनो बेखौ नैबेखौ न'खौ हो न'खौ न' बिनि उनाव प्रेजेन्ट एड्रेस नों जेबो दं एबे नों जेबो दं दा बर्तमान बेखौ एबो फिलआप खालामनांगोन इन्डियानो दंखायो राज्यो
एबो नोंसोरनिया मामोनबा तामिलनाडु खोमा नोंसोरनिया जेबे बेखौनो हो तामिलनाडुब्ला तामिलनाडु हो तेलेंगानाब्ला तेलेंगाना हो राजस्थानब्ला राजस्थान हो दिल्लीब्ला दिल्ली हो तामिलनाडु डिस्ट्रिक्ट बासिनानै हो नोंसोरनि डिस्ट्रिक्टनि नामखौबो नायनानै बासिनानै हो एबो डिस्ट्रिक्ट नामखौ बासिनानै हो एबो तामिलनाडु रायजोनि नामखौ बासिनानै हो ओमफ्राय एबो डिस्ट्रिक्टनि नामखौ बासिनानै हो बेनिफ्राय पिनखौ हो नोंसोरनि थानाय जायगानि पिनखौ हो एबो ओमफ्राय पुलिस स्टेशननि नामखौ हो पुलिस स्टेशननि नामखौ नांखागौ कारेक्ट हो पुलिस स्टेशननि नामखौ नला नामिना मोनो जानो हागौ एबो पुलिस स्टेशननि नामखौ कारेक्ट लिर बिनिफ्राय बि जोबखांनायनि उनाव एबे नों माबा फाइन नामायो एबे আপুনি যাত্ৰা কৰিবলগীয়া ঠাইৰ ঠিকনা এড্ৰেছ টু হুইচ ইউ আৰ ট্ৰেভেলিং টু नों माबा फाइगोन एबो एड्रेस गामिनि नामखौ लिरनानै होबो विलेज रम्बुकु para लेलाबो से ओमफ्राय डिस्ट्रिक्ट तो गवालपारा पुलिस स्टेशन दुधनৈ पिन 783124 सर्कल दुधनৈ Do you belong to urban area or rural area? Ebe tahun nina gamini hundu sungnian be rural jagan singnya rural liku kau ni namko hu rembuk नै रम्बुका गायना खुदखाय सेलेक्ट खालामनानै हो गाव मोनसे दा लेला गाव मोनसे ओमफ्राय सबखौबो फिलआप खालामजोबनायनि उनाव गासै मोजांनो नायफिननायनि उनाव नैबो I agree नैबे I agree जि दं नैबे फिसा बाकसआव बे बाकसआव क्लिक होनांगोन बेयो क्लिक खालामब्ला मोनबो खामानि जानाय नङा क्लिक हो बेनिफ्राय नैबे नाम्बारा केपसाखौ नैबे अंखायनि बाकसआव सोनानै हो 942491 ओमफ्राय एबा साबमिट खालामनानै हो साबमिट खालामनानै हो जुदि साबमिट जानायनि उनाव मा खालामनांगौ आं नेक्स्ट भिडिअ बुंगासिनो दं र'